Angkilikan Brahmo मोनसे गिदिर खौरां आसाम रायजोआव बांग्लादेशनि सुबुंफ्रा हाबफैदों नामा मिरु सरकारनि बिथोनाव भारत बांग्लादेश सिमनायाव आसाम पुलिसा हाई एलार्ट फोसावदों बे समाव भारत भुटान बांग्लादेश सिमनायाव रौनिया हान्जानि गोख्रों सांग्रांथि रावबो बांग्लादेशनि सुबुंफ्रा आयेन बेरेखायै आसामाव हाबनो मोननाय नङा नंगौ रायजोनि बांग्लादेश सीमा ओनसोलाव कार्फिउ फोसावदों थारैनो आसामाव बांग्लादेशनि फरायसा आरो फालांगियारिफोरनि सायावबो गोख्रों नोजोर होनाय जादों लोगोसे आसाम पुलिसा बांग्लादेश सीमायाव बांग्लादेशनि नोगोरारिफोरखौ गोख्रों सोंनाय फिननाय खालामदों आरो बांग्लादेशनि सुबुंफ्रा सरकारनि गनायथिजों गुबै फोरमानलाइफोर थानाय नोगोरारिफ्राल' आसामाव फैनो हागोन मख'जाथावदि मणिपुरनि गिबि मन्थ्रिया बांग्लादेशनि आयेन बेरेखा हाबनो नाजानायनि सायाव मिरु सरकारजों सावरायलायदों लोगोसे मणिपुर खुंथाय मोननै जिल्ला एबा जाय जिल्लाया भारत आरो बांग्लादेश सीमायाव थानाय बै मोननै पेरजावाल आरो जिबिराम जिल्लाफ्राव कार्फिउ फोसावदों थारैनो बांग्लादेशनि थासारिया बे समाव हिन्दु सुबुंफोरनि सायाव गिख्रंथाव महर लानायाव बांग्लादेशनि सुबुंफ्रा रैखाथिनि थाखाय भारत हादरखौ नोजोर बोदों जायनि जाहोनाव गोबां बांग्लादेशीफ्रा भारत बांग्लादेश सीमाफ्राव फैदों आरो भारत हादराव हाबफैनो नाजादों बेफोरखौ होबथानो थाखाय मिरु सरकारनि बिथोनाव भारत बांग्लादेश सीमाया आसाम पुलिसा हाई एलार्ट फोसावदों खुलुमबाय स्टुडिअ'आव आंखिलिकां ब्रह्म मोनसे गिदिर खौरां आसाम रायजोआव बांग्लादेशनि सुबुंफ्रा हाबफैदों नामा मिरु सरकारनि बिथोनाव भारत बांग्लादेश सिमनायाव आसाम पुलिसा हाई एलार्ट फोसावदों बे समाव भारत भुटान बांग्लादेश सिमनायाव रौनिया हान्जानि गोख्रों सांग्रांथि रावबो बांग्लादेशनि सुबुंफ्रा आयेन बेरेखायै आसामाव हाबनो मोननाय नङा नंगौ रायजोनि बांग्लादेश सीमा ओनसोलाव कार्फिउ फोसावदों थारैनो आसामाव बांग्लादेशनि फरायसा आरो फालांगियारिफोरनि सायावबो गोख्रों नोजोर होनाय जादों लोगोसे आसाम पुलिसा बांग्लादेश सीमायाव बांग्लादेशनि नोगोरारिफोरखौ गोख्रों सोंनाय फिननाय खालामदों आरो बांग्लादेशनि सुबुंफ्रा सरकारनि गनायथिजों गुबै फोरमानलाइफोर थानाय नोगोरारिफ्राल' आसामाव फैनो हागोन मख'जाथावदि मणिपुरनि गिबि मन्थ्रिया बांग्लादेशनि आयेन बेरेखा हाबनो नाजानायनि सायाव मिरु सरकारजों सावरायलायदों लोगोसे मणिपुर खुंथाय मोननै जिल्ला एबा जाय जिल्लाया भारत आरो बांग्लादेश सीमायाव थानाय बै मोननै पेरजावाल आरो जिबिराम जिल्लाफ्राव कार्फिउ फोसावदों थारैनो बांग्लादेशनि थासारिया बे समाव हिन्दु सुबुंफोरनि सायाव गिख्रंथाव महर लानायाव बांग्लादेशनि सुबुंफ्रा रैखाथिनि थाखाय भारत हादरखौ नोजोर बोदों जायनि जाहोनाव गोबां बांग्लादेशीफ्रा भारत बांग्लादेश सीमाफ्राव फैदों आरो भारत हादराव हाबफैनो नाजादों बेफोरखौ होबथानो थाखाय मिरु सरकारनि बिथोनाव भारत बांग्लादेश सीमाया आसाम पुलिसा हाई एलार्ट फोसावदों खुलुमबाय स्टुडिअ'आव आंखिलिकां ब्रह्म मोनसे गिदिर खौरां आसाम रायजोआव बांग्लादेशनि सुबुंफ्रा हाबफैदों नामा मिरु सरकारनि बिथोनाव भारत बांग्लादेश सिमनायाव आसाम पुलिसा हाई एलार्ट फोसावदों बे समाव भारत भुटान बांग्लादेश सिमनायाव रौनिया हान्जानि गोख्रों सांग्रांथि रावबो बांग्लादेशनि सुबुंफ्रा आयेन बेरेखायै आसामाव हाबनो मोननाय नङा नंगौ रायजोनि बांग्लादेश सीमा ओनसोलाव कार्फिउ फोसावदों थारैनो आसामाव बांग्लादेशनि फरायसा आरो फालांगियारिफोरनि सायावबो गोख्रों नोजोर होनाय जादों लोगोसे आसाम पुलिसा बांग्लादेश सीमायाव बांग्लादेशनि नोगोरारिफोरखौ गोख्रों सोंनाय फिननाय खालामदों आरो बांग्लादेशनि सुबुंफ्रा सरकारनि गनायथिजों गुबै फोरमानलाइफोर थानाय नोगोरारिफ्राल' आसामाव फैनो हागोन मख'जाथावदि मणिपुरनि गिबि मन्थ्रिया बांग्लादेशनि आयेन बेरेखा हाबनो नाजानायनि सायाव मिरु सरकारजों सावरायलायदों लोगोसे मणिपुर खुंथाय मोननै जिल्ला एबा जाय जिल्लाया भारत आरो बांग्लादेश सीमायाव थानाय बै मोननै पेरजावाल आरो जिबिराम जिल्लाफ्राव कार्फिउ फोसावदों थारैनो बांग्लादेशनि थासारिया बे समाव हिन्दु सुबुंफोरनि सायाव गिख्रंथाव महर लानायाव बांग्लादेशनि सुबुंफ्रा रैखाथिनि थाखाय भारत हादरखौ नोजोर बोदों जायनि जाहोनाव गोबां बांग्लादेशीफ्रा भारत बांग्लादेश सीमाफ्राव फैदों आरो भारत हादराव हाबफैनो नाजादों बेफोरखौ होबथानो थाखाय मिरु सरकारनि बिथोनाव भारत बांग्लादेश सीमाया आसाम पुलिसा हाई एलार्ट फोसावदों
खुलुमबाय स्टुडिअ'आव आं किलिकां ब्रह्म मोनसे गिदिर खौरां आसाम रायजोआव बांग्लादेशनि सुबुंफ्रा हाबफैदों नामा मिरु सरकारनि बिथोनाव भारत बांग्लादेश सिमनायाव आसाम पुलिसा हाई एलार्ट फोसावदों बे समाव भारत भुटान बांग्लादेश सिमनायाव रौनिया हान्जानि गोख्रों सांग्रांथि रावबो बांग्लादेशनि सुबुंफ्रा आयेन बेरेखायै आसामाव हाबनो मोननाय नङा नंगौ रायजोनि बांग्लादेश सीमा ओनसोलाव कार्फिउ फोसावदों थारैनो आसामाव बांग्लादेशनि फरायसा आरो फालांगियारिफोरनि सायावबो गोख्रों नोजोर होनाय जादों लोगोसे आसाम पुलिसा बांग्लादेश सीमायाव बांग्लादेशनि नोगोरारिफोरखौ गोख्रों सोंनाय फिन्नाय खालामदों आरो बांग्लादेशनि सुबुंफ्रा सरकारनि गनायथिजों गुबै फोरमानलाइफोर थानाय नोगोरारिफ्राल' आसामाव फैनो हागोन मख'जाथावदि मणिपुरनि गिबि मन्थ्रिया बांग्लादेशनि आयेन बेरेखा हाबनो नाजानायनि सायाव मिरु सरकारजों सावरायलायदों लोगोसे मणिपुर खुंथाय मोननै जिल्ला एबा जाय जिल्लाया भारत आरो बांग्लादेश सीमायाव थानाय बै मोननै पेरजावाल आरो जिबिराम जिल्लाफ्राव कार्फिउ फोसावदों थारैनो बांग्लादेशनि थासारिया बे समाव हिन्दु सुबुंफोरनि सायाव गिख्रंथाव महर लानायाव बांग्लादेशनि सुबुंफ्रा रैखाथिनि थाखाय भारत हादरखौ नोजोर बोदों जायनि जाहोनाव गोबां बांग्लादेशीफ्रा भारत बांग्लादेश सीमाफ्राव फैदों आरो भारत हादराव हाबफैनो नाजादों बेफोरखौ होबथानो थाखाय मिरु सरकारनि बिथोनाव भारत बांग्लादेश सीमाया आसाम पुलिसा हाई एलार्ट फोसावदों खुलुमबाय स्टुडिअ'आव आं किलिकां ब्रह्म मोनसे गिदिर खौरां आसाम रायजोआव बांग्लादेशनि सुबुंफ्रा हाबफैदों नामा मिरु सरकारनि बिथोनाव भारत बांग्लादेश सिमनायाव आसाम पुलिसा हाई एलार्ट फोसावदों बे समाव भारत भुटान बांग्लादेश सिमनायाव रौनिया हान्जानि गोख्रों सांग्रांथि रावबो बांग्लादेशनि सुबुंफ्रा आयेन बेरेखायै आसामाव हाबनो मोननाय नङा नंगौ रायजोनि बांग्लादेश सीमा ओनसोलाव कार्फिउ फोसावदों थारैनो आसामाव बांग्लादेशनि फरायसा आरो फालांगियारिफोरनि सायावबो गोख्रों नोजोर होनाय जादों लोगोसे आसाम पुलिसा बांग्लादेश सीमायाव बांग्लादेशनि नोगोरारिफोरखौ गोख्रों सोंनाय फिन्नाय खालामदों आरो बांग्लादेशनि सुबुंफ्रा सरकारनि गनायथिजों गुबै फोरमानलाइफोर थानाय नोगोरारिफ्राल' आसामाव फैनो हागोन मख'जाथावदि मणिपुरनि गिबि मन्थ्रिया बांग्लादेशनि आयेन बेरेखा हाबनो नाजानायनि सायाव मिरु सरकारजों सावरायलायदों लोगोसे मणिपुर खुंथाय मोननै जिल्ला एबा जाय जिल्लाया भारत आरो बांग्लादेश सीमायाव थानाय बै मोननै पेरजावाल आरो जिबिराम जिल्लाफ्राव कार्फिउ फोसावदों थारैनो बांग्लादेशनि थासारिया बे समाव हिन्दु सुबुंफोरनि सायाव गिख्रंथाव महर लानायाव बांग्लादेशनि सुबुंफ्रा रैखाथिनि थाखाय भारत हादरखौ नोजोर बोदों जायनि जाहोनाव गोबां बांग्लादेशीफ्रा भारत बांग्लादेश सीमाफ्राव फैदों आरो भारत हादराव हाबफैनो नाजादों बेफोरखौ होबथानो थाखाय मिरु सरकारनि बिथोनाव भारत बांग्लादेश सीमाया आसाम पुलिसा हाई एलार्ट फोसावदों